बड' निउस नायगिरि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामाजासे नायलांजोब। लोगोसेनो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। मानास हायुङारि हाग्रामायाव दावबायारिफोरखौ जिब साफारि खालामनाय समाव रागा जोंनानै मासे गान्दाया होसोनाय बे भिडिअआ गोबां भाइराल जादों। लकसभा बिसायख'थियाव बिपिएफखौ मदद खालामगोन एआइइउडिएफआ दरं उदालगुरियाव खौराङाव रोखायै फोसावनानै होदों। बिपिएफ दोलोनि हाग्रामा महिलारिया एआइइउडिएफनि मदद खालामनो नागिरनायखौ गोसो गोरबोजों नाजावनानै लादों होननानै फोरमायो हाग्रामा महिलारिया। प्रमद बर'आ बिटिसिखौ सालायनो रोङाब्ला ओंखारनांगौ आरो प्रमद बर'आ सालायनो रोंखाया। बयबो रायजो राजाया बुङो माथो प्रमद बर'आ सरकार सालायनो रोङा। जुदि सालायनो रोङोब्ला जोंखौ मानो नायफिना? सासे 97 बोसोर बैसोनि सुबुंनि गोख्रों दाबि। बर' जातिनि राजा जानानै बर' हारिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरखौ मानो नायफिनदिया? प्रमद बर'आ दैदेननो हायाब्ला सालायनो हायाब्ला बिटिआरनिफ्राय ओंखार। मख'नो गोनांदि बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ खोथा होनाय बायदि मुंख्लं नखरफोरनो होनो गोनां 5 लाख रां अनसुंथाइखौ दासिमाव होजोबनो हायैयाव गोबां मुंख्लं नखरफोरानो ससियेल मिडियायाव फैनानै दाबि खालामबोनाय नुनो मोनगासिनो। पर्बतजरायाव मोनसे सोमोनांथाव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। पर्बतजरा बग्रिबारि पुलिस थाना सिंनि 2 नं गाम्बारि बिल गामिनि 70 बोसोर बैसोनि लक्षी हेम्ब्रम मुंनि बुरि आइजोखौ गावनि न' सिङावनो गोदोना दानस'नानै गालांदों होनना मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बुथारजानाय नखराव बोराय बुरै सानैल' दङ होनना मोनथिनाय जादों। नाथाय मानि थाखाय बेबायदि खास्रि बिस्रि सोर बुथारखो बेनि रोखा मिथिनाय जायाखै। गोथै सहखौ बग्रिबारि पुलिस थानायाव नायबिजिरनो थाखाय लांबाय होनना मोनथिनाय मोन्दों। उदालगुरि लकसभा समस्ति जानो नाङा होनना हेंथा होग्रा दिलीप कुमार शइकियाखौ बर' रायजो राजानो मानो नांगौ? दिलीप कुमार शइकियाआ लाख लाख बर' रायजो राजाफोरनि भट लानानै देरहादों। नाथाय उदालगुरियाव 1000निबो खामानि मावाखै, 1000बो होआखै दिलीप कुमार शइकियाआ। बिटिआर एकर्डनि 6.3 दफानि सोमोन्दै गभर्नमेन्टनो जेबोखौनो बुंनो हायासैब्ला जों रायजो राजानो मानो नांगौ दिलीप शइकियाखौ? बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि गोख्रों बिबुंथि। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ आइजोफोरखौ गोथां थगायदों। एसेबां साहस दं बिसोरहा बेबायदि थगायनो? आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां होदों होननानै ब्लेंक चेकखौसो राननानै होदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। बाथ्राया बेसेबां सैथो समासो खिन्थासिगोन। गमामायैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ थगायमारदों नामा? बेनि रोखा फोरमान मोननाय जायाखै। नाथाय हाग्रामा महिलारिया गोख्रोङै बुंदों जोंनियाव गोबां प्रुफफोर दङ, गोबां होदों, नाथाय गासैबो ब्लेंक चेक। राजखान्थिगिरिफोरा गोबां पजिटिभ आरो नेगेटिभ सेन्सआव गोबां बाथ्रा बुङो। नाथाय बेराफारसे बावैसो सिगां 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना फोसावनाय बिथिङावबो ससियेल मिडियाआव रोखा जानायखौ नुनो मोन्दों दि आसाम सरकारा बै 10टा कलेजफोरखौ सरकारि खालामाखै। नाथाय सिएम प्रमद बर'आ रोखायै बुंना होदोंमोन बिटिआरआव बे 10टा कलेजफोरा सरकारि जाबाय होननानै। साननो गोनां बाथ्रा दि आइजोफोरनि 25,000 रां मोननायाबो बेबायदिनो जादों नामा? समासो खिन्थासिगोन। सनितपुर जिल्ला माइनावस्रि हालामाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि जों दाजानाय एसटिआरसि कमिटिखौ दानानै होफैयो। मख'नो गोनांदि ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि मुङै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि जों दाजानाय गोदान कमिटिखौ सनितपुरनि माइनावस्रि ओनसोलाव थानाय 40सो गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों रायजो राजाया बिबानफोरखौ नाजावलायनानै कमिटिखौ दानाय जायो होनना फोरमायदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आफादआ। मानगोनां रन्जन दैमारिनि थाखाय सुप्रिम कर्टआव बेल हियारिंनि थाखाय खननै खाबु मोनदोंमोन। थांनाय 15 अक्ट'आव रन्जन दैमारिनि बेल हियारिं दंमोन। बिनि दानसेनि सिगाङावबो मोनसे खाबु दंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, सिबिआइ एडभकेटनिफ्राय 8 मास समय फासयफिनबाय। नाथाय मानो बिब्दि जानो मोनखो? दुखु फोरमायदों एक्स एनडिपिनि डि हारिमु। थांनाय 15 तारिखआव सुप्रिम कर्टआव
रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं दङमोन नाथाय खोब दुखुनांथाव बाथ्रा बिनि दानसेनि सिगांबो जोङो बेल हियारिं मोनसे डेट मोनदोंमोन सुप्रिम कर्टआव नाथाय सिबिआइ नि एडभकेटआ टाइम बिनायलाय हप्ताब्रै टाइम बिनायलाय बेखौ टाइम होनाय जादोंमोन बिनि उनाव फैबाय थानाय नै थांनाय 15 तारिखआव मोनसे गोदान टाइमखौ जोङो मोनफिनदोंमोन सप्ताब्रै टाइम बारलांनायनि उनाव थांनाय 15 तारिखआवहाय जोङो बेल हियारिंखौ मोनदोंमोन नाथाय बेयावबो खोब दुखु गोनां बाथ्रा सिबिआइ एडभकेटनिफ्राय 8 मास समय लाफिनबाय 8 मास समय फासयबाय फैबाय थानाय नभेम्बर दाननि 28 तारिखआवसो बेल हियारिंआ थांबाय दिनै जोङो बेखौ नुनानै बारग' एनडिएफबिफ्रा दुखु फोरमायदों आरो समग्र बर' रायजो राजानि मेगनाव दिनै मोदै गदों जे मानो थाखाय बेबायदि जादों होननानैहा दिनै जोङो नुदों सोरबा सोरबा राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा जेलाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ सख'नायनि खामानि मावगासिनो दङ होननानै रायजो राजाफोरनो भुवा मेसेज होगासिनो दङ नंखाय बाथ्राफोर फोलागासिनो दङ दिनै बिथांमोना जुदि थारैनो बारग' जायफ्रा जेलाव दङ बारग' एनडिएफबिफ्रा बिथांमोनखौ सख'नायनि जुदि खामानि मावदोंमोनब्ला दिनै सिबिआइ एडभकेटआ 8 माह समय बिनाय नङामोन हयथ' आर्गुमेन्ट लाबोनायनि गेजेरजों बा इजि आर्गुमेन्ट लाबोनानै हयथ' बेलखौ होगौमोन बेखौ जोङो मिजिंथिदोंमोन नाथाय दिनै जोंनि जायफोरा गोजौ थाखोआव एबा जायफोरा दिनै राजनितिकनि गादियाव जिरायनानै दङ बिथांमोना सरासनस्रायै जोंनि बारग' एनडिएफबिफोर जोबथेसालियाव जायफोरा दङ बिथांमोनखौ सख'नायनि जेबो खामानि मावाखै बरंस' बिथांमोना दिल्लीयाव थाङै थाङै गाथेहैबाय थानायखौसो जों नुनो मोन्दों बेनिखाय जों बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बेफोरबायदिनिफ्रायबो सांग्रां जोङो जानो नांगोन आरो जोङो अब्लासो जेलाव थानाय जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव जोङो लाबोनो हागोन जोंहा रोजा रोजा मुंख्लंफोर दङ बे मुंख्लंफोरनि लिस्टफोरखौ गभर्नमेन्टआ बिनाय बायदियै जोङो दिनैनिफ्राय लानानै 3 बोसोर आगोलनो सरकारनो गथायबाय नाथाय दिनैसिमबो बेबायदि मुंख्लं अनसुंथाइफोरखौ जों नुनो मोनाखै बे दुखुनांथाव बाथ्रा जों एपिल खालामबोदोंमोन जिहेतु जोंहा गावारि खुंथाइ मोनसे दङ बिटिसि एबा बिटिआर मोनसे गावारि खुंथाइ दङ जोंहा मोनसे गभर्नमेन्ट दङ जाय गभर्नमेन्टआवहा मोनसे आयेन बानायनो हायो बेयाव बिथांमोनखौ जोङो खावलायबोदोंमोन जे नोंथांमोना मोनसे आयेन बानायनायनि गेजेरजों बारग' एनडिएफबि जेसेबांखिनि मुंख्लंफोर दङ फैसा होनो हायाब्लाबो मोनसे रिकगनाइज होनो थाखाय मोनफा मोनफा सार्टिफिकेट होनो थाखाय जों खावलायबोदोंमोन नाथाय बेफोरखौबो गुरुत्व प्रकारे लानानै खामानि मावबोयिखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो जों बारग' एनडिएफबिआ खोब दुखु फोरमायदों दिनै पुलिसफ्रा थाङै थाङै जोंनि मुंख्लं न'खरफ्राव भेरिफिकेसन खालामो जाय बेक्तिफ्रा मोनसे समाव होसो होसो गावग्लिबाय बुथारबाय बै बेक्तिफोरजोंनो जों दिनै भेरिफिकेसन खालामजानाया जोबोद लासिंसिं आरो जोंनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामनाय जादों दिनै सोर एनडिएफबिमोन सोर मुंख्लं जादों बेखौ जों बारग' एनडिएफबिआसो मोनथिगौ बिथांमोना दिनै पुलिसफोरा न'खर न'खर थांनानै दिनै पस्टमर्टम रिपर्टफोरखौ बियो नाथाय जिखिनि समायाव जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन बैखिनि समायाव गोथै सह'खौबो गावनि न'खरा थांनानै लायनो हानाय पर्यायाव गैयामोन आरो बैखिनि समायाव मुंख्लं एबा गोथै सह'नि खाथियाव थानानै आंनि गथ' आंनि फिसाला एबा आंनि हौवा होननानै बुंनानै लानोबो हायामोन बैखिनि समायाव बेबायदि मुंख्लं जालांदों जिउ गोमालांदों अब्ला पस्टमर्टेम रिपर्टखौ बै न'खरफ्रा बहा मोनगोन बिनिखाय जों एपिल खालामबोदोंमोन खावलायबोदोंमोन जोंनि मुंख्लंफोरखौ सिक्रिटि होनांगौ रिकगनाइज खालामनांगौ थाइसेबो फैसा होनो हायाबाबो गांफा गांफा सार्टिफिकेट होनानैब्लाबो रिकगनाइज खालामनांगौ होननानै जोङो खावलायदोंमोन जोंनि जि गावारि खुंथाइ जोंहा मोनसे जि गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआ जुदि जोंनि मुंख्लंफोरखौ सिक्रिटि होनायमोनबा रिकगनाइज खालामनायमोनब्ला बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकाराबो गनायनो गोनां जागौमोन नाथाय दिनैसिम बेफोर खामानिफोरखौ मावफुंनानै होनायखौ जों नुवाखै नेग्लेक्ट खालामनायखौसो जों नुदों